सिगाङावनो बयनोबो गोजोननाय जासिहरनाय जाबाय। दा जोंनि जे खौरां मेल होनायनि गुबै थांखियानो जाहैबाय थांनाय 28 एप्रिलावहाय जे BPF हान्जानि मोनसे फुड रेलि जानानै थांदोङो बे बुरासारा प्राइमारिनि सिङाव थानाय आर'नाइ गेलेग्रा फोथारावहाय। दा बे फुड रेलिनि गेजेरजोंहाय बिथांमोननि जे मिटिं जानानै थांदोंमोन, बे मिटिंनि गेजेरजोंहाय बिथांमोना जोंनि बुरासारा प्राइमारिनि सिङाव थानाय माखासे गामिनिफ्राय जे गावसिनि पार्टियावहाय जइन जादों होननायखौ जोङो निउस एबा मिडियानि गेजेरजों नुनो मोनदों। नाथाय जोङो थारैनो बुंनो थाङोब्ला बेवहाय जेरैबायदि लिस्ट होनायखौ जों नुनो मोनदों, बेयो जाहैबाय फाख्रिगुरि गामिनिफ्राय जोंहा बेवहाय 6 जन लिस्टखौ जों नुनो मोनदों। बिनि गेजेरावहाय फाख्रिगुरि गामिनिनो गामिगोरा हेडमेन बिथांखौ जोङो नुनो मोनदों आरो बेजों लोगोसे 7 बिथांजोंहाय जइन जादों होननायखौ जोङो नुनो मोनदों। बेजों लोगोसे मोनसे गुबुन गामिनि लालासर गामिनि आदिबासि कमिउनिटिनिफ्राय सासे जोङो जइन जानाय बे खौरांखौ मोनदों। दा बिनि गेजेरावहाय जोङो नायनानै नुनो मोनबाय, जेरै फाख्रिगुरि गामिनिफ्राय जेरै हेडमेना जेरैबायदि जइन जादों होननानै जों खोनानो मोनदों, नाथाय जे फाख्रिगुरि गामिनि हेडमेन आदै नीलेश्वर बसुमतारी बिथाङा सिगां समनिफ्रायनो एबा BPFआ दाजाजेननायनिफ्रायनो बिथाङा BPFजों फुल सापर्टै थाबोनायखौ जों नुनो मोनदों आरो बिथाङा बावैसो सिगां जे MLA बाइ इलेक्सन जादोंमोन, बिनि एसे सिगांसो बिथाङा UPPLआव जइन जादोंमोन, बेखौ जों नुनो मोनदों। नाथाय बिथाङा दायो आरोबाव BPFआव जइन जाफिनदों, बेखौ जोङो नुनो मोनदों। जोङो बेयावनो हमनो हाबाय बिथाङा खुनु स्थिति बिथांनाव गैया आरोखि। UPPLआव थांलाय आरो BPFआव थांबाय, बिदिखौ जों नुनो मोनदों। जोङो बिथांनि सायाव फोथायनाय गैखायामोन। बिथाङा जोंनाव जइन जादोंब्लाबो बिथाङा जोंनि जे पार्टिनि आदर्शखौ मानिनानै सोलिगोन बेखौ जों आसा खालामाखैमोन आरो जाय बिथांमोनहा बेवहाय जेरैबायदि मुं होजादों, जेरै जयन्त नार्जारी, चक्रदीप मुसाहारी, प्रपेन बसुमतारी, सुरज औवारी, सरन नार्जारी, गासै मोनसे गामिनिफ्रायनो जोङो 6 जन जानायखौ नुनो मोनदों आरोखि। दा बिथांमोनखौ जोङो मा होनबावनो, बिथांमोनाबो फुललि BPF सापर्टथारखा होननानै जोङो बिथांमोनखौ सिगांनिफ्राय मिथिखायो। मानो होनोब्ला बिथांमोना मालाबा समावहाय UPPLआव जइन जायो, मालाबा समाव BPFआव जइन जायो, खुनु स्थिति गैया आरो बिथांमोनाबो। दिनै जोङो UPPLआ जुदि मोनसे सुबुं गोमा लिङोबा बिथांमोना UPPLआवबो जइन जागोन, बेखौ जोङो डाइरेक्टलि होननो हायो। मानो होनोब्ला बिथांमोना ओरैबा ओरै ओरैबा ओरै आरोखि। दा नैबेवहाय जोङो लालासर गामिनिफ्राय जे सनातन मुर्मु होननाय बिथांमोना जइन जादों होननानै बुंदों, जोंबो मिडियायाव नुदों। नाथाय बिथाङा UPPLनि सासे मेम्बारमोन सिगां समाव, नाथाय बिथाङा जोंनि UPPLनि माखासे निति आदर्श बेफोरखौ मानिनि थाखाय जोङो बिथांखौ मेम्बारशिपनिफ्राय बिथांखौ दाननाय जादों आरोखि। दा बिथाङा दानजानायखौ दुखु मोननानै एबा जोंनि UPPLनि आदर्शखौ मानिखाय जों दानदों आरो दानजानायजों लोगोसे बिथाङा जोंनि मावथिफोरजोंहाय मोखां हाया हाया जादों आरो बिथाङा जेबो राहा गैयैखाय दा बिथांखौ जोङो BPFआव थांदों होननानै खोनादों आरो नुदोंबो। नाथाय बिथांमोननि जे थांनाय एबा BPFआव जइन जानाय, बे जइन जानाया जोंनि UPPL पार्टियाव जेबो गोहोम खोख्लैनो हानाय नङा, बेखौ जोङो फोथायनाय दं।
आरो जोंनि पार्टिया जेरैबायदि दा मजबुत सोलिगासिनो दङ जोङो बिदिनो सोलिलांबाय थागोन जों बेखौ मिथिगौ मानोना थांनाय सराइबिल समबाय समस्थियाव समबायनि इलेक्सन जानानै थांदों बेवहाय जोङो जेरैबायदि आसा खालामदोंमोन बिनिख्रुइ जों बांसिन 100% जोङो देरहानायखौ जों मोननो हादों BPF निफ्राय बेवहाय सासेबो देरहायाखै बेखौ जोङो मोननो हादों मानो होनोब्ला बिथांमोना जेरैबायदि भट मोनदों बिनिख्रुइ जोङो डाबल मोननानै जों देरहादों बेयावनो जोङो बुजिनो हाबाय UPPL खौ फुल सापर्टआव दं आरो दा BPF निखौ जों नायब्ला नुनो मोनो BPF ना जाहैबाय गावसिनि जे लिडारफोर बिसोरखौ मारै सेटिसफाइ खालामनो हानो गावसिनि मानसिखौनो मारै जइन खालामनानै बिथांमोननो दिन्थिनो हानो बेबादिखौ लानानै बिथांमोना खामानि मावगासिनो दं आरो दा आंनि बुंनाया बेनो रायजो राजाफ्रा जोंना पार्टिनि मानसिफ्रा रावबो अधैर्य एबा गुबुन साननांगौ जेबो गैया मानो होनोब्ला जोंनि पार्टियानो एबा UPPL आनो जोंना मजबुत पार्टी BTR आवहाय आरो जोङो सरकारखौ गाहाम सालायलांगोन बेखौ जोङो फोथायनाय दं आरो उननि फिरियावबो एबा फैबाय थानाय समफोरावबो जोङो BTR खौ सालायलांबाय थानो हागोन बेखौ जोङो फोथायनाय दं आरो सालायलांगोनबो दा आं बेखिनि फंनैसो बाथ्रा बुंबाय आरो जोंहा गरासारा प्राइमारिनिनो गाहाय नेहाथारि दं बिथाङाबो फंनैसो बे मिडियानि गेजेरजों बुंनो सानदों बेनिखायनो आं बे समखौ बिथांनो हगारना होनाय जाबाय